आरो बिनि फिसाला बियो सिगां हाबा जानाय नालाय बिहा सानै गथ' देरग्रोबाय आरो जोङो आरो बिदिनो मेथाइ खनोमोन गिर्जाफोराव उन्दैनिफ्रायनो जोङो रंजायोमोन मोसायोमोन बिदि आरोना इसोरा जों साफ्रोमखौबो अनबाय आरो बेबायदिनो अनबाय थागोन होननानै आं फोथायनाय दङ आंहा बेबायदिनो मा होनो दिनैनि दिनाव बेबायदि मोनायाव कालसार दं होननानै मिन्थिया माने प्रग्रामखौ नायनो समान गैया गाबोननि मोनायावसो दं होननानै सानदों आरोना ओमफ्राय नैबे ख्रिस्ट'नि बर' मेथाइनिफ्राय 238 नाम्बार बेखौनो खननो सानबाय गोजाम मेथाइ जोंनि थाखायबा नोंथांमोननि थाखाय माबायदि मिथिया आबो बेनि उनाव जोंहा रम्फा बर' डान्सखौ बाहायगोन सिगां सिगां थागोन नोङो जों नामा फोजोबनांगौ सिगांसिम फैना थाखा दुखुनि